हेल' लोगोफोर जोंनि बिगान चेनेलखौ बरायावनो जाबाय ओमफ्राय जों दिनै थांनो नागिरदों जाबाय दिनै भिडिअ'आनो नोगोर इन्ट्रेस्ट जागोन माने आं जादों हौवा ओमफ्राय सनिया केमेरामेन ओमफ्राय बैहा आयं दङ जों जाहैबाय बैसागु मोसागोन बबे गामियाव लोगोफोर जेरैखि जोङो गामियाव मोसायो बेबायदि ओमफ्राय जों गामियाव मोसानो मोनैनि थाखाय जों बाहाय बेंगलराव मोसानो नागिरदों माने कानाडाफोरनाव जोङो न'खर मोसागोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट दंबा जोबजासिम भिडिअ'खौ नायजोबबानो जाबाय नै सिफुङा बानायब्रबनाय सिफुङा नै जोंना लोगोफोर ओमफ्राय जों दा थांनो नागिरबाय ओमफ्राय बाबा मामि आयं आं ओमफ्राय सनिया मोसागोन ओमफ्राय दा लेट्स गो भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै लोगोफोर गामिया बेनो ओमफ्राय जों बैसागु फोरबोआव आंखौ लिंहरनानै मागारबायलै आगै उन्दुनाय गोसोखौ फोजा खालामनानै आंखौसो गोदाव होबाय गोसो गोथारै नोंखौ लानानै नोंनि अननायजों जाबाय मोसाबाय नै मोनलायबाय बैसागुनि 20 थाखा बैसागुनि 20 थाखा मोनलायबाय जोंहा जों बैसागु फोरबोआव आंखौ लिंहरनानै सेथिं मागारबायलै आगै लाय दे खेबसे गादो दे लाय खेबबाय फैदो बैसागु सारि एबार खोना लोगोफोर दानिया जाहैबाय 20 थाखा होबावबाय ओमफ्राय जों दा आरो दस्रा न'खराव थांबावसिगोन लोगोफोर लेट्स गो जोंनाव खारसन आगै खारसन जोंनाव खारसन ಈ ತರ ಮಾಡಿ acara good ini mana ya
นี่คิวว้าวว้าวนายก็มาจะไปวันไหนลูกเปิดกูเชื่อว่านายก็มาจะไปแล้วนะนี่เด้อมันจะไปนายก็มาจะไปแล้วนะลูกเปิด oh my god ดมบาร์นายก็มาจะไปมันจะ na cameraman namin jumpai kuma cameraman aja na sebenarnya kibe gelap jumpai thanks Anna thank you you dapat sana udah thank ಹೋಗವಾ ನೋಡವಾ ಅಲ್ಲೇ ಏನವದು ಆಯ್ತು ನಾನೇ ಬರ್ತೀರಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಇಲ್ಲಿ ಇದ್ರಲ್ಲವನೇ ಅವ್ರಿಗೆ ಆಯ್ತು ಮಾಡಿ ಹೇಳ್ತೀನಿ ಈಗ ನೀನು ಅಲ್ಲೇ ಬರ್ತೀರ ಎಲ್ಲ ಇದೆಯಲ್ವಾ ಅಲ್ಲೇ ಆಯ್ತು Manchester anh cũng mới bay rồi nó có phô mà con ಲೋಲಿಪು ಯಾರು ತಗೊಂತಾರ ನೀವು ಹೊಡೆಸ್ಬಿಟ್ಟು ನಮ್ಗೆ ವಾಟ್ಸಪ್ ಮಾಡಿಸ್ತೀನಿ देखा ಅಲ್ಲೇ ऐसा क्लिक करो दिलीप अन्ना देखो हमारा भाई दिलीप अन्ना में 101 लग रहे बैसागुनि थाखाय नै थाङा एक्सट्रा होबाय लोगोफोर बैसागुनि थाखाय आयो आरो बेबो 100 मावनै थैबाय आरो बेबो 100 बाव बेबो होनाय जाबाय 100 थाखा आइसा 20 थाखा हरबावबाय जोंना दखानदारिया एकदमबारे क्ल'ज फ्रेन्ड हेल' मोनबावबाय माडो डान्स माडो बाय ताता Sekenayang anggede isi megun tiap nai anggede isi megun tiap nai anggede moke sekenayang anggede isi megun tiap nai anggede moke sekenayang anggede isi megun tiap nai Aku sedang Yani dekat ini untuk gift mah, word gift. Mau tuh hidup taruh lah, lah dari telepon ya.
जाहैबाय जोंनि लोगोनि न' ओमफ्राय दहाय बेनो होदोंमोन ओमफ्राय सासे मानसिया लाजिनानै होआखै ओंखायनो बे होदोंमोन बे जोंनि लोगो ओमफ्राय बे 200 थाखा हरबाय आरोना माला नाव मानसिफ्रा दा नोगोद नायजोब्बाय लोगोफोर बाय होनबाबो जाहैदों बाय पुटि लोगोफोर जोंना बैसागु मोसानाया बेखिनिनोमोन ओमफ्राय नोंथांमोना बैसागुखौ माबायदि मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय दिनै फार्स्ट टाइम जोङो न'खर बैसागु मोसादों आरोना ओमफ्राय आंबो मोसाफेराखैमोन जोंनि गामियावबो मोसाफेराखैमोन आं बाहायसो फार्स्ट टाइम मोसादों ओमफ्राय बिसोरो जोंखौ सिनायजोबखायो नालाय ओंखायनो बिसोरो इन्ट्रेस्ट लादों आरोना ओमफ्राय गासिबो नायगोमोजोबदों मा डेन्स होननानै जोंनाव सोंदों ओमफ्राय जोङो होनदोंना जोङो बैसागुआव बेबायदि न'खर मोसायो होननानै खोन्थादों ओमफ्राय नै फैसाया 480 थाखा लोगोफोर नायनानै लादों जोङो माबायदि खस्थ' खालामो मालाय गामियावबाबो लाजिया फांजियानो जों मोसायै दै गांगुलायबायहाय माला नों सहैबावगोनथाय जोङो लोगोफोर माने जोङो फार्स्ट टाइम बिदि कानाडा लागोआव जोङो मोसादों आरोना ओमफ्राय नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब लाइक खालामनो होदो अननानै बेखिनिमोन भिडिअ लोगोफोर बाय बाय